खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे अननाय बरनाय बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाबाय फुलकबिनि पराठा। दा आं बे फुलकबिनि पराठाखौ माबोरै बानायो आं लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदों फारि फारि थुदों होमबा लोगोफोर नायलांदों। दा बेखौ गिबियावनो दाने दैखौ एसे दुंब्रु खालामना लाबाय, संख्रिबो होबाय। आं इखौ एम्फौ सेम्फौ दोंबा ओंखारलांथों एसे सोमना दोनथ'नि 2 मिनिटसोल' बारा गोबाव नङा। इदि खालामनानै 1 मिनिट ओमफ्राय इफोरबायसा खालामनानै 1 मिनिट सोमना दोनथ'निसै एम्फौ दोंबा ओंखारलांगोन। इखौ खोबना दोननि दसे। इखौ 2 मिनिट जागौमानि आं आटाखौ नाना लानि। नैया आटा लाबाय आङो। ओमफ्राय दानिया इयावहा आङो एसे रिफाइन होनोसै। दानिया संख्रि एसे होनोसै। संख्रिबो एसे होबाय नांनाय बायदि। दानिया आङो आटाखौ इदि गोरान गोरान एसे मिक्स खालामना लानि। दानिया गोरान गोरान मिक्स खालामनाया जाबाय। दानिया आं इयावहा दै होनोसै। बारा गोरा खालामनाङा, बारा गोरा खालामबा माने ड'खौ बारा गोरा खालामना लानाङा, माहाय गुरै गुरै खालामना लानांगौ। मानोना जेसांनो इयो बानाय माबा आटा नानाया बाहाय गुरै गुरै जायो एसांनो पराठायाबो गुरै गुरै जागोन। आटाया नानाया जाबाय। आं इखौ 5 मिनिट खोबना दोननि। 5 मिनिटसो खोबना दोनथ'निसै। खोबना दोनगौ माने आं फुलकबिखौ तैयार खालामना लानि। नैया आंना इयो 2 मिनिट जाबाय खोबना दोननाया फुलकबिया। फुलकबि पराठा बानायनो थाखाय फुलकबिखौ इफोरबायसा टाइट नायनानै बायनांगौ। इफोरबायसा बिबारा मोजां जानांगौ, गोरा जानांगौ आरोना, इदि मोजां जानांगौ। होमबाने आयाव सुरकिनो मोजां जायो। नैया आङो इखौ फुलकबिखौ मोजाङै स्लाद माबा खालामनानै सुरकिना लाबाय। आं दानिया इखौ थाव एसे होनानै एवनोसै। आं सारायाव थाव होबाय, बारा होआखै, एसेल'। जानो थाव होबाय। थावा गुदुं जाबाय। आं नैया इखौ इयो दुन्दिया बेगरखौ होबा मार टेस्टि जायो। दुन्दिया बेगर इयो मार गोथाव जायो आरोना। दुन्दिया बेगरखौ होनोसै, एसे देफ्रामना लादो। ओमफ्राय इयाव एसे हाइजें होनोसै। हाइजें आं माबा हाना लादो मिहि मिहि खालामनानै। जा गोथाव जायो इखौ होनानै सोरबा माने फुलकबिखौ आं दा इयावहा होनोसै। एसे एरना होग्रोनि मस्लाखौ। एसे संख्रिबो होनोसै आं इयाव। मस्ला एवनाया जाबाय, माबा खालामनाया। आं दानिया फुलकबिखौ होनोसै। मोजाङै एरना होनोसै। दानिया आङो इयावहा फानलु हाना लानायखौ होनोसै। फानलु गोथां नैया फिसा फिसा हाना लादो। जाय जेसेबां जायो होनो हागौ आरोना, निजेनि इस्सा। फुलकबिया मोजाङै एवना लानाया जादो। दानिया आं इयावहा माबा होनोसै, जिरा पाउडार नङा देनाय। ओमफ्राय आरो एसे दुन्दिया बेगर देना होनोसै। देखानाय दोनखायो नैया आं होबाय दानिया दुन्दिया बेगर। पाउडारखौ होआखै आङो, पेकेटनिखौ होआखै, आं देनानै होदों। इयाव आं रेड चिलि एसे होनोसै। काश्मीरी होदों एसे। दानिया मोजाङै एरना होनोसै। एसे खोबना होनि 2 मिनिटसो। नैया दानिया 2 मिनिट खोबनाया जाबाय। दानिया फुलकबिया एवनाय जाबाय। नैया मोजाङै। दानिया आं गेसखौ बन्द खालामना लानोसै। दानिया आं दुन्दियाखौ होनोसै इयावहा। नैया दुन्दिया हाना दोननायखौ होनोसै। गेसखौ बन्द खालामना लाबाय। ओमफ्राय आं नैया दानिया बे पियाज गोथांखौ हाना दोननायखौ होनोसै। पियाज गोथांखौ नैया
फिसा दरसे हानानै होदों आं एकदम मिहि हानानै नोंथांमोना पियाज जायाबा होआबाबो जागोन दा आङो पियाज होबा मोजां मोनो आरोना बांसिन टेस्टि जायो बेनिखायनो आं पियाज होदो सोरबा पियाज जाना मोजां मोनाबा इखौ होआबाबो जागोन पियाजखौ दानिया मस्लाया जाबाय आं गेसखौ बन्द खालामखाबाय दानिया आङो आटाखौ नाना लानोसै नैया दानिया आटाखौ गल गल खालामना लाग्रोनि दानिया इफोरबायसा खालामना लानोसै आटाखौ इ गेजेरनिखौ बारा पातला खालामनाङा जिं जिंनिखौ इदि फुवारना लानांगौ नैया दानिया सोनोसै आं इखौ आरोबाव नैया दानिया फुलकबि सोनाया जाबाय दानिया इखौ आं मोजाङै नैया होथेनोसै नायना लादों नोंथांमोना माबोरै होथेयो नैया दानिया होथेनाया जाबाय बेफोरबायसा खालामनानै नैया इखौ दा बेफोरबायसा खालामबाय आङो दा इखौ आरोबाव इदि नादाबना होबाय नैया आङो गासै आटायावनो फुलकबिखौ बेफोरबायसानो सोना लाजोबबाय दानिया आं नानोसै जाहानिया इ बेलनाया मोजां नङा जा खब्द जाखायो एकदम समान नङा ना इनि आथिङा दाननाया इयो गोजौ गाहाय जादों इयो थिक खब्द होखायो आरो दा थान्दा बोथोराव इफोरबायसा एकदम अर खाथियाव जनानै गुदुं गुदुं साजों वाव लाल साबाबो गाइखेर साबाबो गुदुं गुदुं परथा नोंथांमोनाबो बेफोरबायसानो गुदुं गुदुं खावनानै जा परथा बानायना जा गोथाव जाखायो टेस्टिनो नैया आंना नानाया गासैबो जाजोब्बाय बारा गोबा नानाङा इफोरबायसा बाङाय दाद नानांगो परथा नालाय गोबा नाबा पुरिसे जागोन इसे दाद नानांगो इफोरबायसानो नैया दानिया टावायाबो गुदुं जाबाय आं टावायाव जेबो थाव साव होआखै परथाखौ आन्था होग्रोदों दा मोननोसै समाव एसे घि होना होगोन परथाना होनोसै मोजाङै नास्ताब खावनांगौ मोनबायनैबो आं दानिया इयाव घि एसे सायाव बिलिरना होनोसै बे साइडथिंबो होनोसै नैया दानिया मोनबाय परथाया आं फारनै साइडथिंबो घिखौ मोजाङै फोनना लाबाय एसे दानिया इखौ आङो मोजाङै थिख्लायनानै खोबना दोनथ'नोसै बाकिफोरखौबो बिदिनो खावलांनोसै मोनबायबो दानिया आं इयाव एसे घि होना होनोसै सायाव बिलिरना होनोसै घिखौ माने इ साइडथिंबो होनोसै एसे जाबाय इयो इखौबो बोख्लायनोसै गेसखौ बन्द खालामनोसै नैया लोगोफोर आंना दानिया गासैबो परथायानो मोनजोब्बाय
नैया लोगोफोर आंना दानिया फुलकबिनि परथाया जाबाय नैया नायदों लोगोफोर नैया दानिया आंना जाबाय आङो बे परथाखौ फुलकबि परथाखौ रिफाइन थाव होनानै तावायाव रिफाइन थाव होनानै खावाखै आङो बे मोननोसै समावहाय एसे माने घी होनानै होदो आरोना सानो जेनेका हटेलफोरावहाय रिफाइन होना खावो आं इफोरबायसा खावाखै दानिया आं इखौ मोनसे जाना खोन्थिनोसै नोंथांमोननि खाथियाव माबोरै जादों नैया लोगोफोर जा गुरै जाखादों नैया नावमान बोबानो जिलांदों जा गुरै जाखादों एसे जानानै माबायसा जादों खोन्थानोसै ओमफ्राय दुन्दियाया दहायनि इयाव सोनाय भाजाया माने परथायाव सोनाय भाजाया आग्लायदों इखौनो इजोंनो जानो एसे इमान गोथाव जादों जा गोथाव जाखादों लोगोफोर जा टेस्टि जाखादों लोगोफोर ओरैबायसा टेस्टि जादों जाबायनो था दा नोंथांमोना माबोरै नुखो आंनि फुलकबिनि पराठानि रेसिपिखौ प्लिज आंखौ कमेन्टआव खोन्थाहर आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदों प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो जाहाथे बेबायसानो आं गोदान भिडिअ आपलोड होयोब्ला नोंथांमोननि गेजेराव जाहाथे आंनि भिडिअआ सहैयो लोगोफोर होमबा दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो प्लिज भिडिअखौ जोबथानायाव लाइक होनो नाबावगार होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ दिनैनि थाखाय एसेयावनो बयखौबो बाय बाय लोगोफोर